फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव। नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो। 100% रोखा बड'लेण्ड मोना होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। बिनि गुबै जाहोनखौ फै जों नायलांनि। उदालगुरि जिल्लानि बिपिएफजों बानजायनाय मोनसे मेलाव बाहागो लानानै बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया फिन खेबसे दुंब्रुद बिबुंथि होनायखौ सुलुङा मख'दों। उदालगुरि जिल्ला बिपिएफआ हांख्रायनाय मोनसे मेलेमजिबिफोरनि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना मुस्रि हाग्रामा महिलारिया बुंबावोदि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मुङाव नंखाय सोमावसारनाय सोलिगासिनो दङ। मुस्रि महिलारिया बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा जुथायैनो हारि थामोन्थानि थाखाय सुबुं सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ नंखाय सोमावसारनाय होननानै अजद होयो। बिथाङा बुंबावोदि आलादा बड'लेण्ड रायजो मोना होननानै मिथिखासेयावबो एबसुनि दैदेननायाव बे सोमावसारनायखौ खालामगासिनो दङ। आगानसे सिगांनानै मुस्रि महिलारिया बुंबावोदि बोहैथि समाव आलादा बड'लेण्ड रायजो मोननैया 100% नङा, बबेखानि 100%आनो रोखा। गुबुन गुबुन मेल बिथिंफोराव बड'लेण्डखौ लाना बिबुंथि होबोबाय थानाय मुस्रि महिलारिनि फिन उदालगुरियाव होनाय बे बिबुंथिया बड'लेण्ड हास्थायग्रा सोमावसारगिरिफोरनि फारसे माबायदि फिनजाथाय लाबोयो, बेयो थारैनो मोनसे गेदेर सोंथि। अदेबानि बड'लेण्ड जायैनि जाहोनखौ बिटिसिनि मुस्रि महिलारिया गुबुन गुबुन समाव क्राइटेरिया गैयैनि जाहोनखौ बुंबोबाय थादों। नाथाय बिनि फिनजाथाय होनानै सोमावसार दैदेनगिरिफोरनि फारसेनिफ्रायबो सोंथि दैखांनायखौ नुनो मोननाय जायोदि क्राइटेरिया गैयैनि थाखाय जुदि बोहैथि समनि सोमावसारनाया नंखाय जायोब्ला मोनसे समाव हाथियार दैनानै बर'नि दावहारुफोरनि सोमावसारनायाबो फावथिनासोमोन नामा? मानोना बै समावबो क्राइटेरिया गैयैखौ मिथिखासेयावनो बर'नि मोनसे समनि बिग्रायारि हान्जायाबो बै बड'लेण्डखौ हास्थायनानै सोमावसारदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिपिपि आरो पिजिएसिबिएमनि जुथाइ दैदेननायजों सोमावसारनाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बे सोमावसारनायनि आन्दोआव राजखान्थियारि नोजोर आरो थांखि दं होननानै बुंबावो।